बैसागो मोसानो थांनो नागिरदों नै बिफायाबो जोंना गेन्द्राद्रा गामसाखौ गानफिनबाय माबा होनदो अबाव ए थाबायनो मालाय सासेया Halo लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ जोङो दिनै बैसागो मागिनो थांनो नागिरदों लोगोफोर जोङो दिनैसो मागिनो थांनो नागिरदों मैयानिफ्रायनो थांनायनि बाथ्रामोन दाख्लै 2 तारिखनिफ्राय ओंखारदों आरो रायजोफ्रा ओमफ्राय आङो 2 तारिखै गामिनिफ्राय फैनायखाय मोसानाय जायासै ओमफ्राय मैया मोसानो नागिरदोंमोन ओमफ्राय मैयाबो मोसानाय जायासै मैया गामियाव सासे मानसि थैदों जों गामियाव बेयाव ओमफ्राय नै देलायबाय एसे खारियावबो बिबार लाबाय मोसानायनि बाथ्राथ' ब्लग बानायनोसै एसे बैसागोनि नामै नायलांदो होनबा नोंथांमोना लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगखौ जोबजासिम थांनोसै दाख्लैयो रङियानिफ्राय बायना लाबोनाय दख'नाया नैबेनो गाननोलाय मोजाङानो ओमफ्राय कालारबो खारनाय नङा बायदि मोनदों आङो गाननोसै एसे लाफिननांगौ आंखौ देखाया नै ओमफ्राय नमिया देलायथाराखै जि हेन्डसाम नुखादो नै फरायनायना ओमफ्राय धुति गैया नै बिफायाबो जोंना गेन्द्राद्रा गामसाखौ गानफिनबाय आर'नाइ गामसा एथ' मोजां दं गानाखै फिसालानाबो जिन्सनि बिफानाबो जिन्सनि दे खुलुमबाय होनदो माबा होनदो गावला गावखौ नुनायखौ लिंहरदों सल'आनो लासै थांनो जोंना आबथ'आनो फै बाबु परिब मालाय सासेया मोसाग्रा serangan jadi. Musa. Break time, नै जोंनाव ब्रेक लाफैदों मोसाग्राफ्रा
सनितपुर जिल्लायाव हादान जागोन सानैजों संसार जागोन सनितपुर जिल्लायाव हादान मेगनाव साथा आखायाव घरि जुथा लंपेन्ट गाननानै बिहार बिखुनजोनाव देना माला आलासि जाफैगोन नै लोगोफोर ओमफ्राय जोङो बैसागो मागिखांनानै न'आव थांनानै ड्रेस सोलायनानै दुगैनानै दा सासे मानसि न'खराव फैदों ओंखाम जानो लेंहरदों दिनै जोंखौ मानपारा होननायाव आरो ओमफ्राय दा बेयावनो फैबाय बिराद माइब्रा रोसि लोंदोंमोन आं एसे जोंनि न' खाथियाव बैसागो मागिनायाव जि खर' सादों जि थिं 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 खर' साना दं ओमफ्राय आङो मोसानानै एकदम गोलोमजोबनो अबस्था गैला ओंखायनो दख'नाखौ सोलायना फैबाय दुगैनानै फैबाय कुर्ता गाननानै फैबाय आरोखि ओमफ्राय बाबाजों बिफाजों बेनो बे गाननानै फैदों मालाय बिसोर मोसायाखै नालाय होख्लायबाय ओमफ्राय भिडिअखौबो बारा बानायासै आं ओरैनो ससेल' बानायदो नै मोनफैबाय खोमसि बा ओमफ्राय नै आर'नाइ लालायदो मालाय मा जाखो मा गानदों नो आखायाव मा गानदों नै लाइट होबाय दासो मानसि दंसोयो नामाब्रा आलासि बिराद खर' साखादों नै मोनफैबाय जोङो आलासिनो न'आव नै बेनो न' मालिका गनेशपारायाव नङा हाजो सायावनो हेलो ओइ रमेश आउन आহি ৰখি আছে কিমান টাইম লাগব লাষ্ট কৰিব নালাগে দে বাইরে লৈ যাবি তই এতিয়া নিৰাজ বাইরে লৈ যাবি Ada gila deh misalnya ya खर'साना थानाला आलासि नै दय सिरा जानो नागिरदों राननायालाय मालायनाव आलासि जानो फैनाय माबायदि थादों नै भिडिअ खालामबाय आं मा ओंख्रि आलासिफ्रा नै ओंखाम जाबाय কি সবজি কি আঞ্জা কি মাংস চিকেন না মটন মটন এটো খাসির মাংস আছে আৰু এটো খাসির মাংস আছে এটো মাছ আছে কাতলা মাছ এটো নিমু টেঙা আছে আরে এটো বটলৰতে কি হয় বটলটো আমাৰ অৰিজিনাল জহাদৰ না কি বৰা চাউলৰ স্পেশাল মাইব্রা রেসিপি খাব খুঁজে স্পেশাল কে তাতে কন্টাক্ট নাম্বার দিয়া হ'ব কল কৰিব लोंनाव फैखादो खोमा मानसिया এইটো গাহৰি মাংস अमा बेदर এই मालाय संनाय खावनायाव बेस्थ नै आब'नावनो फैदों बैसागोनि आलासि लिंहरदों जि खस्थ' जि बुरजा आलासियाबो ओमफ्राय इसिंनिफ्रायनो ओंखारनो मोनाखै बोगोथां ओंखाम जाबाय बाबाया उन्दुलांबायसो ओमफ्राय न'आव थानानै दुगैनोसै आदा हटेलखौ हरबिखि आंहा लोंङासो माब्लासो खर' सानानै गोथावथारमोन ना लोंला आइटेमानो बुरजाथार अमा दाउ बेदर ना बोरमा बोरमाखौ जाया दे आं बोरमा दालाखै आं बोरमाखौ जाया बोरमा जाया अमाखौ जाया আগো রমজান আগো তো ক্যামেরা মানে গাহৰি নাখাওঁ মই আগো ভিডিও হৈ আছে ভিডিও নাখাওঁ ভিডিও কৰি আছে বহুত আগো ভিডিও কৰি আচ্ছা বাইদেউ
मान होबाय नै दे एकबार नाचि दे दे नाचि दे अलप बागुरुम्बा आर'नाइ दिছে बागुरुम নহয়ে দেখাই নাই মানুহ দেখাই নাই आंनो सोलाय नाङा दे মোক এনে হাতত দিলে হ'ব दे नोंबो मोसायो बारे बरिया Hai, Bangali Panci, boro solo musa dek. Hoise to, dunia hoise. Dia boleh kau nak tak? Tiga bagur guys. Agora. Tension আছে বুঝি নাপালে কি হ'ব बरिया ओइ थांनो ओंखारबाय आलासि न'निफ्राय आब' ओइ खोमसि नुदों ओरै जि गोथाव गोथाव संना जाबाय आब'आ एकदमबारे आर'नाइबो होबायनो थेंक इउ आब' जोंनावथ' थांफेरनो मोनाखै आब'आ आब'मोनहा दखान दङ जि दखानबो दं ओमफ्राय आसिमनि दखान दं आरो मानपारा होननायाव थेंक इउ आरोबाव थांनोसै जोंनावसो थांनो खोमसि जाबाय दे बाय बाय ओइ नासनिया बाबाया न'आवसो थांना दौहैनोसै आं खि खयसानु दे